जानानै आं दिनै बिपिएफ जाखो बिपिएफआथ' एक्स मिलिटारि पार्टी आं मानो फैखो आं मानो उन्दै जानानै फैखो जाथिनि मोनथानि थाखाय आं दिनै एनडिएफबि एक्स एनडिएफबि एक्स मिलिटारिआव आं फैनो गोनां जादों जाहाथे बर' हारिया गोम गोमैनो गेरेमसा हारियै जों थांनानै थानो हायो नैबे बिटिसिआव बेनि थाखाय आङो बे सिमांखौ नुनानै आंनि जेसेबांनाखि लोगो एक्स एनडिएफबिफोर दं आं बिथांमोनखौबो लानानै आङो मुजुबुद खामानि मावनो आवगायगासिनो दङ आरो मावलांगोनबो आं मालाबाबो बे थांखिनिफ्राय मालाबाबो फासयनाय नङा आंखौ सोर मा खालामला गोजोन्थों बिदिनो लानानै जोङो गोबाव सम दिनै स्ट्रागोल खालामनायाव जोंनि केडार हिसाबै जोंखौ डिउटि थानानै जोंखौ सेक्रिफाइस खालामनायनि बेलायावहाय जोंखौ सिकिउरिटि होनानै बिथांमोना बे स्टेजसिम लाबोदों आरो बे स्टेजसिम लाबोनाय केडारफ्रा बा बिथांमोना दिनै सोरबा एनआइएआव दङ सोरबाया कनभिक्ट जानानै दङ सोरबाया लाइफ टाइम जानानै दं सोरबाया मुंख्लं जालांबाय दा बेफोरनि न'खरफोरखौ जोङो दिनैसिम फंसे रावजों रायज्लायहैनो हायै जादों खारन जोङो बिथांमोननि न'खरखौ नायनो थाखाय जोंहाबोथ' फुवेलनि खोथा थाबाय दिनै माखासे एसे एनै अनसुंथाइ होबोनायनि खोथा थाबाय बेखिनि सिस्टेमा जोंनियाव गैयैनि थाखाय जोङो बिथां मुंख्लं न'खर आरो माबा एनआइए नांनाय आरो कनभिक्ट जानाय लाइफ टाइम जाय नांनानै दङ बिथांमोननि न'खराव जों दिनै खौरांखौ लाहैनो हायाखै दा बेनिखायनो जोङो दुखु मोननानै बे गभर्नमेन्टजों नाथ' जोंनो मावखानायबो होनो हाखानाय नङा आरो दिनैसिम बिथांमोननि मावनायखौ जों नुहुरखाबाय बिथांमोनहा माने साक्सेसफुल खालामनानै होनो हाखाया गतिके साक्सेसफुल खालामनो हायाब्ला जों मोनसे बिपिएफ दला सिनियरिटि दल हिसाबै एक्सपिरियेन्स थानाय दल हिसाबै पार्टि हिसाबै बे पार्टिखौनो जोङो दिनै बर'आव गावनिनो आंगो पार्टि होननानै रिजनेल पार्टिखौनो जोङो मोजाङै मोजां पलिटिकेल पावारखौ फोराफिननोसै होननानै जों जयैनो सावरायलायनानै दिनै नैबे जयेनिं प्रग्रामावहाय जों दिनै जयैनो फैनानै जयेनखौ जाफैबाय आरो सेकेन्ड टाइम जोङो जेन'ब्ला गावखौ दिनै बिपिएफ जाबाय होननानै आं सिनायथि होनो हाखाबाय नालाय आङो दिनै आंनि जिहेथु उनाव फैगोन बिथांमोनखौ आं गोसो खुसियैनो आं बिथांमोनखौ बरायनानै लागोन आजावगोन आरो बिथांमोनखौ आङो कन्टेक्ट खालामनानै माखासे नेम नितिफोरखौहाय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों ज'यैनो मावलांनो गोसो मोदोम होसोमनानै जातिनि उन्नति बा बिटिसि बारिनि उन्नतिखौ जोङो जाफुंहोनो थाखाय बा मोनफुंनो थाखाय जोङो ज'यै लोगो नांनानै बिपिएफ बायदि जोङो बड'लेण्ड टाइगार हिसाबै बे पार्टिखौ जों दिन्थिलांनो थाखाय जोङो दिनै आगान जोंनि जेंनानि सायाव जोंथ' दा सिन्था खालामनानै जोंथ' सुफुंनो हाखाया दा बेखौ सुफुंनो थाखायनोथ' जों ज'यैनो जों बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनानै गभर्नमेन्टआव लाबोनानै जोङो बिपिएफ पार्टिनि जानानैनो जोङो जाहा बिपिएफ पार्टिनि मुरबि बा चिफ पार्ग' चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांजोंनो जों ज'यैनो शेयार खालामलायनानै जोङो जोंनि लांदां जानाय जायगाखौ सुफुंगोन आरो जोंनि मोननांगौखिनिखौ जोङो मोननो हानाय बायदि बिथांजोंनो सावरायलायनानै डिसिसनखौ लागोन आरो आङो नैबे मोनसे खोथा जोंहाथ' एक्स एनडिएफबि हिसाबै इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिएफबि दङ बिथांमोनखौबो आं दिनै एक्स एनडिएफबि जानानै आं बिथांमोनखौबो नैबे रिजनेल दल हिसाबै रिजनेल दलखौ बा बिपिएफ दलखौ ज'यैनो जोङो पावाराव लाबोनानै ज'यैनो जोङो दुलाराय बर' माहारि बा दुलाराय बिटिसि बाखि हिसाबैनो ज' लोगो नांनानै जोङो मजबुत खालामलांनानै जिहेथु जोंनि जेसेबां मोननांगौ खामानि दं जेसेबां जोंनि डिमान्ड दङ जेसेबां जोंहा इमप्लिमेन्टेसन जानांगौ दङ बेखौ जोङो कमप्लिट खालामनानै लानांगौनि थाखाय आरो जोंहा माखासे जेलाव थानाय लिडार केडार सार रन्जन दैमारि सार बिथांमोनखौ जों माबोरै बरननो हायो जों ज'यैनो जानानै जोङो नांनांगोन आरो बे पावारखौ जों लाबोनो नांथारगोन आरो रिजनेल पार्टि हिसाबै बड'लेण्डआव बिपिएफ पार्टिखौनो जोङो सिंगल पार्टि बा गोहोगोरा पार्टि खालामनांगोन मानो होनोबा इउपिपिएल पार्टिया दिनै जोंना 3 बोसोर कमप्लिट जाबाय 3 बोसोर कमप्लिट जानायनि गेजेराव जोंनो सेटिसफाइड खालामनो हायाखै जोंखौ जों बहुद दुखु खस्थ' लाबोनाय हिसाबै जों जिखि मोनदामोन जों रायजो राजाखौ अनजानो लुबैदोंमोन समाजनि नेमखान्थिखौ जोङो फोथांनानै लाखिजानो लुबैदोंमोन दिनै कालचारनि बेलायावबो जों कालचारखौ कालचार बायदि सनमान होजानो लुबैदोंमोन जाय कालचाराव थादों कालचाराव थाग्राफ्रासो दिनै मिथिदों मा गोनांथि दंमोन मा गोनांथि गैयामोन दिनै मानिफ्राय मा आंखाल जालांखो बिथांमोनासो मिथिगौ बिथांमोनाबो गाबख्रावबाय थादों ससियेल मिडिया नुबाय थादों बिथांमोननिखौ डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट मोनफा सिनेमा हलनि गोनांथि दं होननानै बिथांमोना गाबख्रावबाय थादों नाथाय दिनै खुगाजों बिथांमोना बहायबा मोनसे मोननै दिन्थिफ्लादों नाथाय कमप्लिटलि खालामनो हायाखै जोंहा बे 4 डिस्ट्रिक्टआव हयथ' दा 4 डिस्ट्रिक्टआनो जाबोबाय दा बिनि गेजेरावबो गैया आरो जोंहा दिनै इमप्लिमेन्टेसननि बेलायाव बहुद साननांगौ दङ
दिनैसिम इमप्लिमेन्टेसन हिसाबै साननांगौ दङ होनोब्ला जों मोनथामसोल' माबानायखौ नुदों इमप्लिमेन्टेसन जानायखौ नुदों बाखि दफायानो जायाखै जा आर्टिकेल मथेथ' फार्स्ट टाइम जोंहा जेबायदि इमप्लिमेन्टेसना जाग्रोनांगौमोन बे इमप्लिमेन्टेसना जाहैबाय जोंहा टाडा केस दंमोन टाडानिफ्राय आरो नैबे कनभिक्टफोर जानायनिफ्राय नैबे NIA दङमोन जेनेबा हाजोथियाव थानायफ्रा माबाजों फैबाय आरोखि उकिलफोरनि थ्रुयै जिहेतु नर्मेल केस हिसाबै 10-13 हिसाबै बे समजों लोगोसे जोबनानै थांदों आरो रन्जन दैमारि सारजों लोगोसे बिथांमोनखौबो जों गासैबो बख'ना लाबोनांगौ मानोना जोङो मैया दाख्लैसो आंनि एगेन्स्टआवहाय इउनाइटेड फरम अफ NDP निफ्राय आंनि एगेन्स्टआव दिनै खोथा बुंदों जे खान्दाया NDP नङा खान्दाया दिनै एक्स NDP अफ इउनाइटेड फरामनि सासे मेम्बारसोमोन बिथाङा मेम्बार हिसाबै दिनै एक्स NDP नि खुनु प्रग्राम गायाखै बिथाङा जेबो खबर गैया नाथाय आं जे मेम्बार ना आङो मा होनो बेखौ एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि सेन्ट्रेल कमिटिनि बिथाङा गावनो गोजौ थाखोआव थानाय प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै माबा अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथाङाथ' सोंनो हायो जे खान्दाया मा डिजिगनेसनाव दंमारोमोन बिथाङा गाव मिथियाखै गाव सोंनानै ला बुं क्लियार गाव बुं मानो मिसा खोथाखौ ना बिथाङा जे UPPL गभर्नमेन्टनि दिनै संख्रि मोनजानाय हिसाबै UPPL नि EM फोरनि सालायफोरखौ बिथाङाबो लाफाबाय नामा जे बिथाङाबो बुंदों जे रन्जन दैमारि सारमोनखौ बा कनभिक्टआव थानायफोरखौ NIA आव थानायफोरखौ बुंदों बिथाङा जे गभर्नमेन्टजों थानानै गभर्नमेन्टजों मोजां जानानै जुदि बिथांमोनखौ बख'वाब्ला गभर्नमेन्टनिनो एगेन्स्ट बुंनानै बिथांमोनखौ बोरै बख'नो हानो आरो जों मानो बुङा जानो बाबा जोंखौथ' बुंदोंना इउनाइटेड फरमआ इउनाइटेड फरम अफ NDP जोंखौथ' बुंदों मिटिं दावथिं बुंदों आंबो एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं हिसाबै आंबो डिजिगनेसनखौ गावनि आखाइ मुथायाव लानानै आंबोथ' दिनै सार्भिस होदों प्रग्राम गादों बेनि गेजेराव बुंदों जोङो मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै इउनाइटेड फरम एक्स NDP खौ जों गायसनबाय होननानै बिथांमोना बुंदों आरो प्रेसार ग्रुप आंथ' इउनाइटेड फरमनि नाम लायालासिनो एक्स NDP हिसाबै प्रेसार ग्रुप हिसाबै आं प्रेसार होदों आंहा मा गोरोन्थि दंमोन आंखौ दिनै ओरै एटेक खालामनो नागिरलायनाय आंथ' जेबोथ' गोरोन्थि मावाखै जे आङो इन्डिया बा डेम'क्रेसि कान्ट्रिनि Z2 दफा सरि माबा आर्टिकेल नाम्बार बे आर्टिकेल नाम्बार मथे आं बुंदोंमोन जे राइट टाइम राइट स्पिच जोंहा बे टाइमाव जुदि गनो हायाखैब्ला BTR जुदि एकर्ड जाखांनायनि उनाव 3 बोसोरनि उनावबाबो जुदि बे दफाया मावफुंजायाखैब्ला आं बुंखानांगोन सासे एक्स NDP हिसाबै आं बुंनांगोन खारन आंनि गाहायाव बहुत जुनियर दङ आरो जों माबायदि सैजोदों माबायदि सैजोआखै आंखौ NDP बेसे गोबावनि NDP बेसे सिनियर बेखौ बिथांमोना जुदि रायजो राजानाव जुदि सोंनो होदोंबा रायजो राजाया मिथिखागौब्ला आंखौ धेमाजिनिफ्राय लानानै लखिमपुरनिफ्राय लानानै गहपुरनिफ्राय लानानै बिश्वनाथ सारियालिनिफ्राय लानानै राङापारानिफ्राय ढेकियाजुलिनिफ्राय अदालगुरिनिफ्राय बाक्सा तामुलपुर आरो चिरां दङ क'क्राझार टटेल सोंजोब आं बेसे गोबावनि NDP बिथांमोना जे बुंदों खान्दाया बेसे गोबावनि NDP बेखौबो रायजोफ्रा मिथिदों जोंखौ सनमान होदों आंहा जेखौ बुंनांगौ आं बेखौ बुंदों आं जेबायदि जातिनि बेक जालांनाय माबाफोरखौ मोन्थाइफोरखौ आं बेखौ बुंदों जेराव जोंहा मोन्थाइ दङ जेराव जोङो गावनि कमरेडफोरखौ लिडारफोरखौ जोबथेसालिनिफ्राय लाबोनांगौनि खोथा दङ बिथांमोनाबो जातिनि नामावनो नांनानै दिनै पार्सनेलिटि केस दिनै सैसोनो गोनां जादों आरो बेथ' जाति हिसाबैसो नांदोंमोन जाति हिसाबैसो जानांगौ आरो नोंथांमोना बुं आयेना सोरजोंबा बानायजानाय नंगौना नङा मानसिजों दाजानाय नंगौना नङा आयेनखौ मा समाव दाया जोंबोथ' मिथिगौना आयेना मा समाव दानाय जायनि थाखाय जोङो माबाखौ रिपाब्लिक डे हिसाबै जों गनायो बेलाय मा आयेन बानायनाय दे आरो बे दिनाव बानायखांनाया दिनै जाम्बुबाय हिसाबै डिस्ट्रिक्ट स्टेट बाय स्टेट जोंहा माबा दङ बेखौ मा होनो एसेम्बलि जायो बे एसेम्बलियाव दिनै मोनसे SOP बानायो SOP बानायनाय मथे दिनै बेखौहाय गावसोर इमप्लिमेन्टेसन खालामो SOP खौ आयेनखौ गोदानै बानायो दा बेबायदि आयेनखौ बानायनानै जोंनि एक्सफोरखौ जोंनो होनो हाया नामा आरो जोंनि खुगाया बिदि सिटेनाय बायदि जागोन बरननानै होग्रो जों जेबो बुङा जेब्लासिम बरना जों जिरायनानै थाया आं दिनै BPF आव जयेन जाबाय BPF खौ दिनै गोरा खालामनो थाखाय आंजों लोगोसे गोबां एक्स NDP दङ आरो फैबावगोन आरो आंखौ जेबायदि दमब्रा होदों आरो सेकेन्ड टाइम दाहो आंहाबो आगसिनि आगदानि मानसि दं उन सिगां आंजोंबो खारफाग्रा मानसि दङ दा बेनिखायनो आंबो बुङो
आं दिनै थिफुदला रावखौ बुङा आं आंनि मोन्थाय बा जाथिनि मोन्थायनि थाखायल'सो आं बुंदों खारन आङो गुलि अरनानै थैजासेनि जाथि सिबिनायनि मोनसे समायखिराजों फैनाय हिसाबै आं सोरबा 2 बोसोर 3 बोसोरनि ट्राम्पजों सालायनानै फैबाय थानाय सोरबा दैदेनगिरिनि दङ आं गियाबो फासयाबो आंखौ हादला बादला संख्रि सारनानै हो अब्लाबो आं फासया आंनि खुगानि रावनिफ्राय आं मालाबाबो गोजान जाया सारेन्डार होननाय जिनिसा आंनाव गैया आं मालाबाबो जाया आंना गोरोन्थि जादों आं सरि आंखौ सरि खालाम सरि हो आं गोरोन्थि मावफ्लांबाय आं बुंफ्लांबाय आं बेखौ बुंगोन नाथाय आं जा बुंदों आं मालाबाबो गोरोन्थि बुङाखै बायदि आं मोनबाय थादों आं बार रिपिट खालामबाय थादों रिभिउ खालामनानै नोंथांमोनहाबो दिनै आंबादि हिसाबै खोनासंनानै नाय आं जातिनि खहानि थाखाय बुंदों ना जातिनि मुलाम्फानि थाखाय बुंदों दा बेनो दा बेखौ लानानैनो आं बुंदों जोङो बर' जाथिया